मैयानि भिडिअखौ नायनानै आं बिराद बे लाइभआव नायनानै आं बिराद बोरैबा मोनगुलायबाय गोसोआ जेनेबा जों बयबो सापर्ट होलायबा मोनथारगोन आरोना सोरबा सासेखौ हमनो मोनबासो जेनेबा एसे पानिसमेन्ट होजाबासो बयबो गिनानै बिदि माबासिगोन नङाबाथ' बिदिनो हगारदावोबा जेनेबा माबागोन ओंखायनो जेनेबा सेयार खालामनो गोसोबा जेनेबा जेरै ट्रेलार आंबो हगारदों ट्रेलारखौ आंथ' मिथिया ट्रेलारावबो कपिराइट फैयो ना मायो आंबो मिथिबावासो जायखिजाया आं नायखांनाय हिसाबै मोजां मोननानै आंबो सेयार खालामना होदों ट्रेलारखौ जेनेबा नै नाय जेनेबा मोजां ट्रेलारखौथ' बयबो हगारो नालाय आं बेफोरखौ आं जेबो मिथिया जायखिजाया आंबो बे ट्रेलारखौनो हगारना होदों आरोना जेनेबा जाहाथे मिथिथों होननानै फिल्मखौ मोजां मोननानै आरोना ओमफ्राय आं दा बे लाइभआव फैनायखौ बायाखैखौ नुनानै आं मिथिबाय आंबो नुदों एसे गोलाव गोलाव सोरखौबा हगारनाय आसरित सोरबाथ' 15 मिनिट 20 मिनिट गाहाम हगारदों बेखौनो आं नुनानै बोरैबा मोनदों आरोना जेनेबा बिदिखौ नुयोबाथ' बयबो नुखानाय बायदियानो मोनगोन जेरै आं नुखांखानायजों जाबजों नै दा बिदि नुनानै सोरबाया सेभ खालामलायबाय बिदिजोंनो जेनेबा बयबो मानसिया अनेक खमायबाय आरोना जेनेबा बयबो नायनो लुबैदोंबाबो रोङाबाबो सोलोंगौमोन ना सोरबा बायदिया निउ वेब्सखौ डाउनलड खालामनो रोङाखैबाबो खालामनानैबाबो नायगौमोन मिथिनानै सोंनानै जेनेबा बिदिमोन दाथ' ससे नुबाय इन्ट्रेस्टखौ मोननानैबाबो जेनेबा नायनो ससे नुखाबाय मिथिखाबाय काहानिखौ मिथिखाबाय बेफोरबायदि साननानै थानाय जायोना ओंखायनो जेनेबा हगारोबाबो 1 मिनिट 2 मिनिट बा आलादा खोथामोन आरोना दा बेसिबांबा गोलाव गोलाव हगारबाय अबेबाथ' 1 घन्टा गाहाम हगारनायखौनो आं नुबावबायसो बेफोरबायदि खालामनाङा आरोना आं जा बोरैबा मोनफाबाय जुदि ट्रेलार हगारनायाबो जुदि माबाबा खोन्थाहर आगै सोरांनिसिम सहैयोबा बे भिडिअ'आ आं सरि जेनेबा आं दानगोन जेनेबा जुदि बिदियावबो जायोबा आंथ' मिथिया आं फार्स्ट टाइम हगारनानै जेनेबा बिदि बुंहरना लाफिनबाय जाहाथे आगै सोराङा मिथियोबा जेनेबा सोरांनि सोरबा लोगो जेनेबा बिसोर साथाम लोगो नांनानै होनदोंथ' बिसोर सोरबा मिथियोबा अननानै आंनो खोन्थाहर आं डिलेट खालामगोन आं मिथिया ट्रेलारसो हगारदों आं जेनेबा आङो माने बयबो मिथिनानै माबाथों नायथों बेफोरबायदि साननानैसो आरोना जों जेनेबा हलफ्राव नायबाबो जेनेबा जोङो ससे गाहाम नायनानै हगारो नालाय नै मोजां नायदो बेफोरबायदि हगारो नालाय ओंखायनो आं बे ट्रेलारखौ आं हगारनाय जादों होननानै बयबो सापर्ट खालामदो जाहाथे बे जाय हगारदों बिसोरखौ नुजायो आरोना 20थानि बारबाय दानो होयो दानो माबायो दानो होयो दानो फैयो नैबे गोदान 1 2 3 4 5 6 7 8 9था बे गोदान दहाय फुङाव होनाय आं 9थायाव सिखारनाय लोगो होदोंमोन एकदम मोदोम मावजोबदों मिथिबायना आंना बे गोथाङा स्ट्राइक जाजोब्बाय ओमफ्राय नैबे गोजाया मोनसे दंबावो इनफ'नि डेट माने इमेलावहाय बिनि डिटेल्स हरबावनांगौ दं बे गोजाया बे मोनसे जाबाय बे मोनसे जाबाय नै मोनसे दंबावो ओमफ्राय बैयाव 6था दं 6थानि बे गोथाङा जाजोब्बाय रिजल्भ एन्ड बे जायाखै मथा मथि बेवहाय मोनथामा जाबायदां जायाखै नैबे जाबाय जायाखै मोननैल' जादों दा बेखौ आं इमेल लिरफिननांगौ बिराद खस्थ' लिरोलै आंसो मिथिगौ माबायदि लिरदों इंलिस रोङा बाल इंलिस रोङा मोजाङै ओरैबादि खस्थ' लिरदों रोंबाथ' इमेलावनो लागावजोबगौमोन आं खेबसेनो प्रपारलि इंलिस लिरनो रोङैजों जाबजों ओरैबादि माथा गरम मारै लिरनो मानो लिरबायल' जायखिया थांजोब्बाय जिखुनु स्ट्राइकनिल' बाथ्रा नङा दिनैनि दिनाव बिराद एक्सन गोग्लैसिगोन मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय अलरेडि जाजोबखाबाय बुस्थुआ मा खालामनांगौ मानांगौ आं जेबो डिटेल्स खिथाथ'ला जिखुनु डाइरेक्ट एक्सननि उनावहाय जों भिडिअ रेकर्ड खालामगोन ओमफ्राय हगारगोन डाइरेक्ट मथा मथि दिनै मोनसे नङा मोनसे गथारगोन भिडिअ माने ओरैबायदि जों केसखौ होबाय केस एप्लाइ खालामनायावहाय लं प्रसेस साइबार क्राइमावहाय मथा मथि मास मोनसेसो नांगौ अब्ला जों बिदिखौ नेनो हायाना माने बिसोर हेक खालामगोन हेक खालामनानै बिसिनि डिटेल्स बरनगोन बिदि खालामजोबगोन बिराद लं प्रसेस जों बेखौ एप्लाइ खालामबाय बे थाबाय थाथों बे केसा बिदि थाबाय थादों आरो जों सिंजों सिं डाइरेक्ट डिटेल्स लानानै नागिरगासिनो दं साफा साफा रावखौबो हगारालै रावखौबो
खाथियावबाथ' डाइरेक्ट थांनानै जोदामलेला हैजोबखागोन आं बिमाबो एकदम माथा गरम जाजोब्बाय आंना मोदोम आखाइ मावजोबखाबाय दहाय सिखारनायावथ' बाब मा जायाथाय मबाइलखौनो थुनो रोङाखै आं आरो फंखौसो फन हरबाय आंनो एकदम आं रायज्लायहरनोबो रोङासै सिरिस थाबाय आं एकदम खर' गरम जाजोब्बायलै जों एकदम जानो लोंनो सुख गैला साथामबो मा खालामबावनोथाय दानो थांगोन हमहैगोन निमाहा होदो अनदो उन्दै मानसि बुजियाखै मोनथियाखै नुवाखै खोमा भिडिअखौ जाय इउटुबाव हगारदों बे गासिबो इउटुबाव एक्टिभ गोजा इउटुबाव नायै गोरों गोजाखा बिसोरो गथ'सो मानसिफ्रा दा मा खालामनो जिखुनु बेसेबां हायो नोंथांमोना हेल्प खालामनांगोन आं जोंखौ दा फिल्मा बिराद मोजां जादों आगै फिल्मा बिराद मोजां जादों सोरबा कमेन्ट हरबाय सोरबा मेसेज हरबाय सोरबा फन हरबाय बिदियावसो जोंनि दिमागा थान्दा थागासिनो दं एसे एनै कुल जागासिनो दं जाय बिथांमोनाथ' नायदों बिथांमोनाथ' मोजां मोनजोबखाबाय जिखुनु नोंथांमोना गाबगासिनो दं सिनेमाखौ नायनानै जोंहा गाबगासिनो दं भिउसखौ नायनानै निउ ब'आव भिउसखौ नायनानै जोंहा गाबगासिनो दं माला सासे बारायो माला सानै बारायो माला साथाम बारायो माला बिदि बुरजा जागोन भिउसआ बिदि बुरजा जागोन जोंहा बेखौ गाबगासिनो दङ नोंस्राथ' भिउसखौ नायनानै माबा सिनेमाखौ नायनानै गाबबाय दे जेबो नङा जाबाय जोंहा भिउसखौ नायनानै गाबगासिनो दं मानो होनब्ला इउटुबाव फिसा हगारगासिनो दं इउटुबाव नुखायोबा जों मानो निउ ब'आव नायनो ना बेसो खोथाया इउटुबावनो फिसा जों नायलांगोन देनांसिमहालागै ओंखारखागोन अब्ला जों मानो निउ ब'आव नायनाङालै मा मोननो फैसा हरनानैलाय सासे प्रडिउसारा सिनेमा बानायनो बिराद फैसा नांगौ जायो जों हारसिं हाया हिसाबै जों साथाम लोगो नांनानै जोंनाव साख्रि गैया मा गैया जों साथाम लोगो नांनानैसो जोङो बानायदों फिल्मखौ साथाम लोगो नांनानै जों फिल्मखौ बानायनायावहाय गोबां खरस सरि आं जुदि आंनियाबो जादों गोरोन्थि जादोंबा आं सरि बिखाबाय ओमफ्राय खिन्थाहर आं दाबो दानफिनगोन ओमफ्राय खिन्थाहराबा जेबो नङाबाथ' नङासै मिथिफिननोबा आं दानगोन आरोना खिन्थाखाबाय आंथ' चिरांसो दा नैबे बोरायनावसो क'क्राझार चिरां जानानै आं बिराद बोरैबा मोनदों गोसोखौ बे आगैमोनखौ जेनेबा दासो डेभेलप जाहांगासिनो ओरैबायदि दासो मोजां दिरुनगासिनो बे आगैमोना ओंखायनो जोंनि सापर्ट नांगौ जेनेबा जों नों आं बयबो नायलायलायबासो सापर्ट होलायलायबासो जेनेबा जौगालांबाय थानो हागोन नालाय बिनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालामबाय आंनि बे भिडिअखौ बयबो शेयार खालामना हो जाहाथे बिसोर आगैमोना नुहैनानै आंखौ एन्सार हरफिनो जाहाथे मिथिफिनो आरो आंना बेखौनो आं रिकुवेस्ट खालामबाय आंनि साबस्क्राइबारफोरखौ जाहाथे सोरबा सासे सानैबाबो शेयार खालामनानै होदो अननानै जाहाथे आंनावबो सापर्ट मोनो आरोखि आं जेनेबा मिथिफैफिनो आरोखि आं नोंसिनि शेयार खालामनायजों जेनेबा आंनाबो कपिराइट फैगोन ना फैया जेनेबा बिदि आरोखि आं ट्रेलार नालाय आं ओंखायनो जेबो नङा जों साननानै जेनेबा बयबो नायथों साननानैसो ट्रेलारखौसो हगारदों आं बिदि भिडिअआव थांनानैबो डाउनलडबो खालामाखै जेबो खालामाखै जायखिजाया आगोलनिनो ट्रेलार हगारखानाय बेखौसो आं होदों अनलि 2 मिनिट्स बावसोमोनदां बयबो ट्रेलारखौबो आं हगारजोबनाय जाबावाखैदां जायखिजाया आं 2 मिनिट ना 2.5 मिनिट बेफोरबायदि आरोखि ओंखायनो आङो आसा खालामबाय आं मिथिफैफिनगोन होननानै बिदिबा आं भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय